बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउसआव दङ रन्जन दैमारिया फिन जोबथेसालियाव थांनांनायखौ लानानै एनडिपिएसनि बारग' आफादगिरि बिसावरायग्रा बिथांनि बिबुंथि। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैगोन होनना आसा खालामदोंमोन, नाथाय दिनै सुफुंख' हायै दाहा। जेरैबायदि सान्थिनि गेजेरजों मोनसे सुक्ति खालामदोंमोन, बियो मोनसे ओंथि गोनां जायाखैखौ आं नुदों होनना। बे सुक्तिनि गेजेरजों बड'लेण्ड हालामाव सान्थि फैबाय। बिनि बबेबा मोनसे षड़यन्त्रआ जानो हागौ जोंनि गेजेराव असान्थि खालामनायनि मोनसे षड़यन्त्र खालामदों। जेरैबायदि रन्जन दैमारि बिथांखौ गोरोबथायाव सागान होनो दसेनि थाखायबाबो बेल होनानै लांबाय। बे कनभिक्टेड, जायहा जिउ जोबजासिम जोबथेसालि जानाय, बे मानसिया बोरै सुक्ति होनो हाखो? जों लुबैदोंमोन बेखौ जे नखर मन्थ्रिनिफ्राय लानानै रायजो सरकारनिफ्राय मोनसे ग्रेसखौ मोनगोन होननानै आसा दंमोन आरो रायजो राजाफोराबो नेनानै दंमोन। जोंनि गासै एनडिपिफोरा गायसनगिरि बिथांखौ लाना बिखायाव अर जोंनाय फैदों आरो रायजो राजाफोरनि गोसोआव गाबखांनाय फैदों। नाथाय दाबो निराशा जायाखै। दाबो सुप्रिम कर्टआव थांदोंबाबो प्रसेसखौ ज'ज'यै खौसेथियै मुभ खालामनानै हम मिनिस्ट्रि लेभेलाव सुक्तिनि जि स्पिरिट बेखौ लानानै हम मिनिस्ट्रिनाव ग्रेस बिनायनि राहा लानाया दाबो दङ। जेब्लासिम हारियाव बिर जोहोलावखौ मान होनो रोङा, बे हारिया जोबस्रांनायनि जारिमिन दङ होनना। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि थुङालागा गामिनि बाबुल बसुमतारी आरो गम्भीर बसुमतारीया सावदरभिटा खासिथारि गामियाव हाबानि दाय मारिनो थांबाय थानाय समावनो हरखाबै सालबारि साखाथिनि दङाव एल्ट' गारिया गोग्लैयो। बे गोग्लैनायाव सानैबो खुनुरोखोम जिउ रैखा मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। बिटिआरआ बेंगलिफोरनिसो जाबाय नामा? जाय समाव डिआर नाब्ला आरो बारग' एनडिपिनि केडारफोरा जोबथेसालियाव थांफिननांनायखौ लानानै बर'फोरनि गोसोआव दुखुजों लोगोसे अर जोंगासिनो, बे समावनो सासे सुबुंनि कमेन्टआ बयनिबो नोजोराव गोग्लैदों। दिंदाम कच मुंनि सासे सुबुङा लिरदों, बिटिआरआ बेंगलि टेरिटरियेल रिजन, आनखि बर'फोरा क'क्राझाराव जेबो राइट एबा मोनथाय गैया होनना। मैया एडभोकेट जेनेरेल गभर्नमेन्ट अफ आसाम बिथां देबजित सयकियाजों बिटिआरनि गाहाय प्रमद बर', लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी, मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, बारग' एमएलए सान्दि बसुमतारी, एनडिपिआरनि गाहाय नेहाथारि बि अनजालु बिथांमोननि मोनसे हानजाया एनडिपिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनायनि सायाव गोथौ सावरायलायो। मख'नो गोनांदि बे सावरायलायनायनि गेजेरजों बिटिआर गोजोन गोरोबथायाव सागान होनाय रन्जन दैमारिखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनो थाखाय बिटिआर सरकारनिफ्राय सुप्रिम कर्टसिम टेक आप खालामनो थाखाय सरकारा बिथांखि लाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लायाव फिन गुलि गावनाय जाथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगावनि हारापुतायाव सासे सुबुंखौ सिनाय मोनै दुथांफोरा गरनै गुलि गावना जोखोम खालामो। गुलि गावजाना जोखोम जानाय सुबुंखौ हारापुता आक्सिगुरि गामिनि जहिरुल इस्लाम होनना मिथिनो मोननाय जादों। गुलि नांजानायाव जहिरुल इस्लामा हुस्रिखावनायाव दुथांफोरा जायगानिफ्राय खारखोमालाङो। बे जाथायखौ मिथिनानै पुलिसआ जाथायसालियाव नुजाथिहैयो आरो लांदां कारतुस आरो गोथां गुलिफोरखौ बोखांनो हायो। जखम जानाय सुबुंखौ देहा फाहामसालियाव लांनाय जायो। बे जाथाया थांनाय मोनाबिलिनि 7 रिंगासो समाव जादों। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया बावैसो सान सिगां डिआर नाब्ला बिथांखौ जिउ जोबजासिम जोबथेसालियाव दोननायनि राय होनायखौ अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियन सुंद'बै आटसुआ गांसे प्रेस रिलिजनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों आरो थाबैनो रन्जन दैमारिजों लोगोसे जोबथेसालियाव जोबजानाय बारग' एनडिपिनि दैदेनगिरि आरो केडारफोरखौ उदां खालामनो आरो नसुंसे हादर भुटानाव जोबजानाय बारग' एनडिपि बिथांमोनखौबो उदां खालामनो, बारग' एनडिपिफोरनि हाइनास नन हाइनास केसफोरखौ बोखारनो आरो बारग' एनडिपि मुंख्लं जानाय नखरनो अनसुंथाइखौ होनो गोख्रों दाबि दैखाङो आटसुआ। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।